चिरां जिल्लानि आस्राबारियाव दिनै श्री श्री अजित बाथौ गुरुनि सेथि रुंसारि सान फालिदों। अजित बाथौ धोरोमनि श्री श्री अजित बाथौ गुरुआ थांनाय 2024 इं मायथाइनि मार्च दाननि 5 अक्ट'खालि मोनाबिलिनि 7 रिंगायाव रुंसारि जादोंमोन। बेखौनो दिनै दुलाराय अजित बाथौ धोरोमनि भक्तफ्रा चिरां जिल्ला आस्राबारियाव अजित बाथौ गुरुनि मांखरसालियाव सेथि रुंसारि सानखौ फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो मिरुनि दुलाराय अजित बाथौ धोरोमनि आफादगिरि कमल नार्जारिया मांखरसालियाव बिबार बावनायनि उनाव फोरमायोदि जोंनि बिफा सद्गुरु अजितआ बे बाथौ धोरोमखौ सोरजिनानै जोंनि बर' हारिनि माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे सासे बाथौ गुरु जानानै सुबुं माहारिफोरनि जिउआव गोबां फाहामनायनि गेजेरजों जिउनि मुक्ति होबोनो हादों होननानै फोरमायो। बे हाबाफारियावनो बाहागो लाफायो मिरु दुलाराय अजित बाथौ धोरोमनि फोसावदिं आफादगिरि पुरन्जय बसुमतारी, रावगिरि फुकन दैमारी, बानजायगिरि खुदी बसुमतारी, प्रसारक टेक्रे बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुङो। आच्छा, नोंथांमोननि धोरोम गुरु बिथांनि रुंसारि सानखौ नोंथांमोना दिनैहाय फालिदों। मा थांखि आरो उद्देश्यखौ लानानै बिथांनि बिदिनो गोथार रुंसारि सानखौ फालिदों, मा बुंगोन? बे समाव आङो गिबियाव नोंथां मिडियामनिसिम आङो अजित बाथौ धोरोमनि जानानै गिबियाव साबायखर बावहरबाय। दिनैनि दिना एबा दिनै 5 तारिख मार्च 2025 इं मायथाइ, जोंनि अजित बाथौ धोरोमनि बाथौ गुरु अजितआ थांनाय 2024 इं मायथाइनि 5 तारिख मार्च मोनानि 7 रिंगायाव बिथाङा सिलिगुरिनि मोनसे नार्सिं ह'माव रुंसारि जालांदों। दा जोंनि धोरोम गुरु हिसाबै जोङो भक्तआरि जानानै दिनैहाय बिथांनि मांखरसालियाव जोङो मान होनायजों लोगोसे बिबारजों मान होनो सानदों। दा बै समाव जोंनि गोबां भक्तआरिफ्रा नुजाफैनानै बाहागो लाफैदों। बे समाव आं नैबे बाथ्राखौ बुंनांगोन जे जोंनि बिफा सद्गुरु अजितआ बे बाथौ धोरोमखौ सोरजिनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ लाखिनाय लोगोसे सासे बाथौ गुरु जानानै सुबुं माहारिफोरनि जिउआव गोबां मानि फाहामथाय होनायजों लोगोसे जिउनि मुक्ति बिथाङा होबोनो हादों। दा बेनि थाखाय जों बिथांखौ जेब्लाबो बावनो हाया। जों भक्तआरि जानानै बिथांनि दिनैनि बे सानखौ जोङो ओरैबायदि दुखु गोनां होननानै मानिनानै लानांगोन, मानोना बुहुमनि सुबुं माहारिफोरनि जिउखौ बासायनायजों लोगोसे बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिबोनायाव बिथाङा गोबां बिहोमा होबोदों आरो बिथाङा बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि गोबां भक्तफोरनि जिउखौ मुक्ति होनायजों लोगोसे जोंनो गियान आखल आखु फोरोंथाइ बिथाङा होलांबाय। दा जों आसा खालामो बिथां सद्गुरु अजितआ, जोंनि बिफा सद्गुरु बाथौ गुरु अजितआ गोथां समाव जोंखौ जेरैबायदि बोसोनथि होलांनानै जोंनि गेजेराव अनलायनाय, मोजां मोनलायनाय आरो न'खर गोजोन सान्थिनि थाखाय जोंनो माखासे नेम निथि दानानै होलांबाय। थिग बेबायदिनो बिथाङा रुंसारि जादोंब्लाबो बिथांनि थैनो रोङै गोथां जिउआ जाहाथे सोरगोआव थानानै बे बुहुमनि गासै सुबुं माहारिनि थाखाय मोजां नोजोरजों जोंखौ अनसायहरो, नायहरो, बेखौ जों जेब्लाबो बावनो हाया। बेनिखायनो जोङो दिनैहाय सेथि बोसोर फालिथाय हिसाबै बिथांनि मांखरसालियाव जोंनि गोबां भक्तआरिफ्रा फैनानै बिथांखौ मान होनायजों लोगोसे बेफोरजों जोङो बावफैदों। दा बिथांनि बेबादि गोसोखांथि हाबाफारिखौ जों जेब्लाबो खुंलांबाय थागोन, फालिलांबाय थागोन आरो बिथाङा सोरगोआव थानानै जाहाथे जोंखौ जेब्लाबो नायहरो, बिनि थाखाय जोङो जेब्लाबो थाग थियारि आरो जों जेब्लाबो खौसेजों आवगायलांबाय थागोन। नोंथांमोननि भक्तफोरा बबेनिफ्राय दिनै बाहागो लाफैनो हादों? जोंनि दिनैहाय बे फालिथाय हाबाफारियाव जोंनि धोरोमाथ' गोबां जायगायाव दङ, सनितपुर दं, नेपाल दं, दरं उदालगुरि दंजोबो। अब्लाबो बिथांमोनहा फैनो हायैलाय जोङो खालि बेल' क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय फैनानै
बाहागो लाफानाय जादों आरो बिथांमोनाबो सनितपुरनिफ्रायबो दंफैयो आरो बिथांमोना गावसिनि जायगायावबो फालिदों नामा फैनो हायोब्ला जोङो बेखौ सनितपुर जिल्लायावबो फालिदों ओमफ्राय जोङो माखासे डिसिसनफोरखौ उननि बेलायाव बे थैनायनि रुंसारि सान फालिनायखौ जों मा सिस्टेम खालामनो हायो बेखौ जोङो सानलायफिननो सानदों दा अब्लाबो देग्लायनि बे सेथि बोसोर हिसाबै जोङो खालिबोल' बे गावनि बिथांनि मांखरसालियाव बेखौ फालिजेननाय जाबाय बे सेथि बोसोर जों बेखौ उनाव सावरायबावनाय जागोन आरोखि बेखिनि